हेलो लोगोफोर गुड मर्निं नै दिनै रायजोनि खामानि दं आरोखि ना थारमाने बे रायजोनि खामानियाव थांगोन आङो दा बेनि सिगां एसे नैबे गलिखौ बोरमा गग्राखौ एसे साफा खालामलांनोसै ओमफ्राय आं नोंसिनो मोनसे बिजनेस खिन्थागोन आरोना नै आंनि थालिरा नै माबा गेजेरजोंसो रोदोमदों नै दामाने बिजौखौ आं थख' थख' दानस'नानै गाहरजोब्बाय नायदो नै थालिर हायथामोन मोजाङानो जायाखिसै हा गोरानखायनो दा बोरमाया थांजोब्बाय बोरमाया एसे गोबांसै थारमाने रायजोनि खामानि दं आरोखि ना दिनै एसे हाइजें गायो होनबा नायलांबाय थादो लोगोफोर होनबा जुदि नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदान बावनानै प्लिज साबस्क्राइब खालामदो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन अके होनबा नुबाय जों गामिनि हिनजावफ्रा माबायदि मावथिनबाय दा नै होबा नै हौवाफोरनिख्रुइ बांसिन हिनजावफ्रासो नोगोर मावथि गोजाखा जों गामिनि मण्डलिनि हिनजावफ्रा नै माबायदि हाइजें गायदों नुबाय दा ना एवदों नै जोंना मादैया नै गाइसमोन नायदो नै थाजा थाजा फ्रेश फ्रेश बिराद गोथाव एवसिगोन औ नै दिनै सानसे खामानिखा आरोना नै हालदैया खम जाबाय मा ना बेयो मादै ना सान्दा आच्छा नै ओरैहाय फुरा आलि खोजोब्बाय आरोखि ना महिलाफोरनिबो दङ पेरेन्टसनिबो दङ हरै गायगासिनो नै जोंना आबौआ थाबायबायगासिनो बोराय बोरायखौ बिदिनो रेटेट खालामो जोङो खामानि मावोआ बोराय नुबाय दा बिदिखौ जों थाबायनायावल' दोनो आरोखि एसे बोरायसाखौ फुरा आलि खोगासिनो नै नुबाय दा माखासे मेंजोब्बाय हनै जिरायनायासो बांसिन जालायलांबाय नै बे माखासेया नोगोद मावथि जों गामिना नै बे माखासेया नै बिसोरो नै बे माखासेया एसे अलसिया दंलै बिसोर बिराद जिरायो ओंखाम जानोसै नै ओंखाम थोरसि रानजेनबाय नै जोंना दे एसे दैया लुनानै होदो नै ओंखाम जाग्राफ्रा नै बाबा थोरसिसो होखाबाय आङो नोंसोर मोनजाला मिथिबाय दा लास्टआव थाग्राफ्रा एसे सिलेबसिगोन गुफुरल'खा नै बेदरा बाब जानो हागोन ना हाया जाखो आयै हरैनि मानसिफ्रा मोनजाथ'वाखै नै गल' नायगासिनो नुबाय नै जोंना फास्टर डाबल लायबावसै बेना थोरसियानो नुबाय दा